चिरां जिल्ला सिंनि सान्तिपुर ओनसोलनि समाज सिबियारि आरो बिपिएफ हान्जानि गोख्रों मावथि बाक्ता बाहादुर बान्दारिया मैया रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानाय खौरां मोननानै दिनै फुंबिलि समाव बिटिसिनि बारग' लेङाइ खुंगिरि खाम्फा बरगयारिया नुजाथिफैनानै रुंसारि बाक्ता बाहादुर बान्दारिनि गोथै सोलेराव मान बावनानै जोबथा बिदाय होयो। लोगोसेनो बिथां रुंसारिनि जोबथा बिदाय समाव ओनसोलनि गोबां आफाद गौथुमनि दैदेनगिरि समाज सिबियारि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा नुजाफैनानै जोबथा बिदाय होयो। गुबुन फारसेथिं बाक्ता बाहादुरनि रुंसारि जानायाव नखरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुङानो दुखु मोननाय फोरमायदों।